गोलोम बोथोर जागायनाय लोगो लोगोनो लिसु फिथाइ जानायनि बोथोर आरो लिसु फिथाइ जागायनाय लोगो लोगोनो तेजपुरनि लिसुफोरा बयनिबो गोसोआव जानो लुबैनाय जानानै फैयो। तेजपुरनि लिसु फिथाइया मुलुगनाङैनो मुंदांखा एबा बयजोंबो मिथिजानाय। जारिमिनारि बायदिब्ला असमिया थुनलाइनि सासे मुंदांखा सुबुं पद्मनाथ गहेन बरुवाया तेजपुर सहरनि जारिमिनारि फुख्रियाव लिसु बिफां गायजेनदोंमोन आरो बेनि उनाव गोबां लिसु आबादारिफोरनि नाजानायाव तेजपुरनि दाब दाब ओनसोलफोराव लिसु बागाना जौगाखांदोंमोन। बे बागानफोरा आथिखालाव नखरारि आरो हादोर गेजेरारि दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गाहायै गोसो बोगथाबनो हाग्रा थावनि जानानै फैबाय। तेजपुरनि लिसुखौ जानो थाखाय हादरसाजों लोगोसे हादरनि दाब दाब जायगानिफ्राय आरो गुबुन गुबुन हादरनिफ्राय गोबां दावबायारिफोरा फैयो। बुंनो थाङोब्ला तेजपुरनि लिसुआ मोनसे फिथाइल' नङा, बियो तेजपुर, सनितपुर गासै आसामनि थाखाय गोग्गाथाव मोनसे फुंखा। मख'नो गोनांदि तेजपुरनि लिसु फिथाइया सिगाङाव GI टेगबो मोननो हाबाय, जाय फिथाइया रुजुजायै थावनाय, मोदोमनाय आरो गुनफोरखौ सिनायथि होयो। बेखौ नोजोर बोनानैनो तेजपुरनि लिसुआ आबादारिफोरनि गेजेराव जायगा आवग्रिनो हादों, जाय फिथाइनि थावनायखौ मोननानै हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआबो बाख्नायदोंमोन। तेजपुरनि लिसुखौ फोसावनो आरो मुंदांखा खालामनो थाखाय फैगौ 6 आरो 7 जुन खालाराव तेजपुर लिचि फोरबो खुंनाय जायो। थांनाय बोसोराव गिबि खेबनि थाखाय तेजपुर लिचुनि 100 बोसोरारि फोरबो खुंनाय जादोंमोन। गिबि खेबनि थाखाय बे लिचि फोरबोखौ रायजो राजाफोरनि सोमोनांथाव आरो फिननाय मोन्दों आरो बेखौ आसाम सरकारनि दावबायारि बिफाननि नाजानायाव खुंनाय जादोंमोन।